साना सोदों माथा रग' जेबो गैया लबजाथार खुलुमबाय अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायबाय बे समाव नोंथांमोनजों नैबे दैज्लां बोथोरनि हाल जांख्रा बे हाल जांख्रानि सायाव नोंथांमोननो माखासे भिडिअ बानायनो नागिरदों दा बे 50 बोसोर गोलाव माने रायजो जाबोनाय 50 बोसोरनिबो बांबाय बे सनापुर गामिनि बे समायना फोथाराव दिनै नैबे फोथारनि माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों आरो बे फोथारा ओरैबायदि समायना जिहेतु सनापुर गामिनि गेवलां फोथारनि गेजेरजों गेवलां फोथारनि बिखाजों मोनसे बिदिनो फिसा लामा दङ बे लामाया जाहैबाय संकं थिनालिनिफ्राय फैयोब्ला काजिरङा मोनहैनो हायो माने सिमोन दैमा नांहैयो आरो बेबायदिनो बे लामाजों गोबां जायगायाव थांनो हायो बिनि गेजेर नोंथांमोननो बे समायना फोथारखौ खनसे दिन्थिनो थाखाय खावलायदों केमेरा पार्सन बिथांखौ बे समायना फोथार बे सनापुर गामिनि समायना फोथार जाय सनापुर गामिया 50 बोसोरनिबो गोजामसिन फोथार बे फोथारखौ जोङो नैबे दिनै आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो देखायगोन आरो बे फोथाराव गोबां रायजो राजाफ्रा बा बे सनापुर गामिनि रायजो राजाफ्रा गोबां आबाद मावनानै न'खर जिउ खुंबोबाय थादों थिग बिदिनो दिनै बे फोथाराव बांसिनानो दा गोथां नुबाय माने गायखांजोबबाय दा गायखांजोबखांनायनि उनाव बे फोथार गेजेरजों फैनायलाय जों बै जमा नुहुरनाय सुबुंफोरनि जिहेतु माइ गायबाय थानाय बेयाव एसे खौरां लानो थांनि जे बिथांमोना हयथ' ज' हाजिरा बा सावरि जालायदों खोमा बिथांमोनखौ एसे खौरां लानि बिथांमोनजोंनो सावरायहैनि दैज्लां बोथोरनि देग्लायनि बोथोरा माब्रै थांखो खुलुमबाय आरो खुलुमफिनबावबाय गिबि आं देग्लाय फोथाराव हाबजेनदों दै रायजोफोर आंबो बारा बेराय देवानि नालाय माने दुब्लियावनो हाबनाय जायाखैमोन खिन्थु एबार खनसे आं दुब्लियाव हाबनायबाय बे सनापुर गामिनि माने फोथार माने ओरैबायदि माने हाब्रु माने जोबोद समायना बे गोबां रायजोफोर दं बेयावनो जों माखासे बे रायजोफोरजों लोगो हमलायनानै देग्लायनि बोथोर आरो ज' माइ गायलायनायनि जिहेतु रंजानाय बेफोरखौ नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों आरो जों साना सोदों साना जानायनि आंबो दे मानो एफा मानसि जेव दुब्लियावलाय माइ गायदों माइसो गायदों माइ गायदों हाल जांख्रा मालायनि माइखौ मानो गाग्लिदों नोंसोरो गसंदोंसो आब' मा मावदोंलै माइ गायनो फैदों सोरनि बाजै नोंनि बाजै जान्देवनाव आसा बायदों मा नाम बेना सानासो होदो रग' जेबो गैया लबजाथार जाबायलै मालिकखौ लोगो हमदों आं मालिकखौ लोगो हमदों गय गैला माथो गय जादों दिनै जिथु ज' हाल जांख्रा ना मा होनदों हाल जांख्रा ना दिनैनो गायजेननाय दिनैनो जांख्राबो दिनैसो गायजेनखादों ओमफ्राय फोजोबनायबो दिनै माने बेसे बिगा गासै बेयाव फुरासेनि बारा दं आधा बिगा साराय बिगा इसिमल' गायखायो नों इसिम बुरजा गायो 18 बिगा गाहाम गायो ओमफ्राय देग्लाय इसिमल' गायदों आरो दे आसाबो नालाय ना दा रायज्लायबावगोन जोङो एसे फोरमायनो ना ओमफ्राय हाल जांख्रायाव मा बानायदों बानायनाया बयलार लायदों 10 केजि ओमफ्राय लकेल दाउ माबा बयलारसो जानोसै दाबा माब्रै बे साबैसे मानसि फैदों हाल जांख्रायाव दा 23 जन दङ 23 जन ना ओमफ्राय आरो दंबावो आरो बिसोरो एक्टर माथाम माब्रैसो ओरैबो आरो बेनो खोथाया जाहैबाय गोदो जोङो मोसौफोरजों ज' हालेवनाय नुयोमोन दानि दिनाव जिहेथु मोसौफोरखौ जों बाहायनाय नुला जे ट्रेक्टर जाबाय बिनिखायनो जिहेतु माखासे माबाफ्रा जोंनि कालचार माने हारिमुफ्रा बा मावनाय दांनायफ्रा गुबुन रोखोम जालांबाय बेनिखायनो मोनसे बाथ्राखौ साननांगोन जिहेतु मोसौ मोसा थायोब्ला मोसौआ मोनसे जोंनि थाखाय गोनांथिथार मानो होनबा मोसौ मासे थायोब्ला बिनि जिहेतु बे खिया हासार जायो मैगं थाइगं गायनायाव गोबां खामानि होयो खिन्थु बे हुदाफोरखौ सोलायनानै जोंनि जानाय लोंनाय खायद'फ्राबो आजिखालि बिदिनो मेडिसिनारि जानायनि गेजेरजों जों गोबां बेमार आजारजोंबो भुगिनांनायखौ जों नुनो मोनो थिग बेनो जानो हागौ माबा मोनसे उदाहरन बे आंनि साननायसो नोंथांमोनाबो बे बाथ्राखौ साननानै बिजिरलायनो हागोन बेनो जाबाय सनापुर गामिनि फैलाव फोथार माने आबाद फोथार बे आबाद फोथाराव गोबां बेयाव 150निबो
बांसिन न'खर बे गुवार सनापुर गामि बे सनापुर गामिनि गुथै रायजो राजाफ्रा बेयावनो दैज्लांनि माइ आबाद मावनानै रायजो एबा न'खर खुंबोनायखौ जों नुदों। बिदिनो दिनै जेसेबां गुवार फोथाराव सुबुंफोरखौ माइ गायनाय नुवाथों मानो साफ्रोमबोनि न'खराव हयथ' ट्रेक्टर गिदिर ट्रेक्टर फिसाजों हालेवनानै माइ गायनायफोरखौ जों नुबोबाय थादों। माने जोंनि गोदोनि मोसौजों हालेवनाय मोसौ बिदिनो न'खरसेयाव हालिसे हालिनै हालिथाम गोबां खेथि थानायफ्रा गोबां बिदिनो मोसौ हाल थायो। सोरबा गैथारिया खम हानि जितु मावनाय बिथांमोना हालिसे मोसौ थायो। थेवब्लाबो ग्रोम ग्रोम बर'फ्रा हालेवनानैनो रायजो जाबोखानायमोन गोदोनिफ्राय। दानि मुगाजों सोलायबाय। नाथाय मोसौखौ लाथारनानै जुदि मोसौनि हासारफोरखौ बारियाव जुदि जों गारनानै मैगं थाइगं गायोब्ला बिनि जिहेतु मैगं थाइगं बिनि रस बेफोरो जोबोदनो माने मुल्य गोनां जायो आरो। थिग बेफोरखौ जोङो हायोब्ला मोसौ मोसाखौबो लाफिननाया गाज्रि नङा होननानै आं सानो आरो। बे हेन्ड ट्रेक्टर ना बे बेखौ हेन्ड ट्रेक्टर होनो नामा? हेन्ड ट्रेक्टर होनो। सानसेयाव ओरैनो बेसेसो बिगा हालेवनो हायो बेजों? सानसेयाव? औ सानसेयाव 8-9 बिगा जाहैयो आरो। 8-9 बिगासो जायो। खस्थ'थ' बिराद जायोना? खस्थ' जायो। खस्थ' जायोना? जायो। खस्थ'सो जागोन माने मेंगोन। गोदोथ' बांसिन हालेवनाया मोसौजों हालेवोमोन। ओरैनो मोसौजों हालेवनायनि इन्ट्रेस्ट आरो बेजों हालेवनायनि इन्ट्रेस्टआ मा? ट्रेक्टरनि इन्ट्रेस्टआ मोजां आरो। मोजांसिन माने बुरजा हायो आरो। बुरजा हायो नालाय। बुरजा हायो। खिन्थु मोसौजों हालेवनायनि इन्ट्रेस्टआ माबायदिमोन गोदो? हालेवदों खोमा? हालेवनायाथ' जों गोदो हालेवनाया खिन्थु दा ट्रेक्टर मोननायखौ मोजांसिन मोनदों आरो। मोजांसिन मोनदों आरो। गोजोननाय थाबाय। हालेवनायाथ' गोदो मोसौजोंनो हालेवजोबखायोमोन। दा हेन्ड ट्रेक्टर जाबाय बिदिनो गिदिर ट्रेक्टर जाबाय। बेबायदि ट्रेक्टरजों हालेवनानै रायजोफ्रा माइ गायसोगारोसै आरो। दा जोङो बे दुब्लियाव माइ गायो होनबा खोथियाखौ लानानैसो माइ गायो नालाय। बेखायनो बे सनापुर दुब्लियाव रायजो राजाफ्रा दानि दिनाव मा जातनि माइ गायो बेखौ एसे नैबे बाजैनाव सोंसै। बाजै एसे गसं बे मा माइनि खोथिया इयो जोसा। ओं इयो जोसा हिसाबै बे जिहेथु जोसा हिसाबैथ' जोसा गायजोबाखै? जोसा गायजोबनो गोनांमोन दा खोथिया बारा मोजां जायासै नालाय। मा माइ गायदों देग्लाय? रन्जनाबो गायदेरनांसिगोन दा। रन्जनाबो? ओरैनो बेयाव नङाबा जोसाखौनो गायजोबनो टारगेटमोन आरो। ना? ओरैनो बे सनापुर गामिनि रायजो राजाफोरनि बे गासैबो फोथाराव सनापुर गामिनि गोजा खोमा बे नुनाय माने? नंगौ। ओरैनो सनापुर गामिया बेसेसो न'खर? इयाव जोंना 150 घर दं। 150 घर? ओरैनो बयबोथ' आबाद मावो? मावो। बांसिन माने गासैबो मावजोबो आरो? मावजोबखायो। मा माइखौ बांसिन गायो इयाव? रन्जना ओमफ्राय रन्जित। रन्जना आरो रन्जितखौनो गायजोबो आरो। ओरैनो देग्लायनि बोथोरा माबायदि? मोजाङानो। देग्लायबो मोजां ना? मोजाङानो। दरलबसेबो हाथ' खालि गैखाया? गैया। गायजोबनो हादों आरो ना? गासैबो गायजोबनो हादों। मोनसे खोथाखौ जिहेतु नैबे सनापुर गामिया 50 बोसोरनिबो गोजाम। 50 बोसोरनिबो बारबाय। बारबाय। बे बोसोर बारलांनाय जितु गामिनि बे फैलाव बिखानि जितु गेजेरजों मोनसे नालाबो दङ आरो लामाबो मोनसे दङ। थारैनो बे लामाखौ जुदि मोजां जायोब्ला बेजों गोबां थांलाय फैलाय स्कुलिया गथ'फोरबो बै गामिनि काजिरङा गामिनिफ्राय थांनो संखं हाथायाव थाङो। बे लामाया गाज्रि बेनि सायाव माबाफोर बुंगोन नामा? बुंगोन माने आंनिबाथ' जेनेबा एसे जेनेबा हमनायालाय हमदों होनो ओमफ्राय हमदोंबाबो माने दिनैसिमबो जाफुङाखै खोमा आरो मानसिफ्रा हमदों होनो। बे लामाखौ मा लामा होनो बेखौ ओरैनो मेन लामायानो खाबारु ओरैजा घाटथिंबो सौहैखायो बे लामाया ओरैजा गोबां जायगा थांलाय फैलाय खालामनो हायो। ओरैजा सिमोन साफरिबो मोनहैयो। ओइ लामायानो जंसन जायो। काजिरङा थांनाय घाट थांनाय आरो ओरै सिमोन साफरि थांनाय। आरो बेथिंनि मानसिफ्रा संखं हाथायाव फैनाय सेस रंपुरियानि मानि बे लामाया जिहेतु जोंनि लकेल लिडारफोरखौसो खावलायनांगोन नोङो। बे लामाखौ जुदि मोजां खालामना होयोबा नोंसिनि थाखाय मा सुबिदा जागोन? जोंनि थाखाय माने बयनिबो थाखाय सुबिदा जागोन आरो ना। गथ'फोरनि स्कुलाव फैनाय मानाय। सोरबा गथ'फ्राथ' ओरैजा हाजं गथ'फोराबो ओरै बै बुराफाम ना मा ओरै स्कुलाव थाङो। बिथिं फैनोबो बिराद दिगदार। गथ'फ्रा बिराद गिदिंनांगौ जायो। आरो ओरैथिं कालबार बानायनो दलं मोनसे नांगौ कालबार फिसा आरो
बे खिन्थु खालबाराबो खालबारखौ गैया बानायाखैना बेखौ बानायाखै बे जायगाखौबो जों एसे देखायगोन बै बानायाखै। दैमाया अ, बै मा दै दैमाया। नाला होनो मा नाला बेखौ राङा दै दैमासो नङा नाला ओं राङा दै राङा दै आरो ओं, ओं। फिसानो मोनसे राङा दै दङ औ, औ। जिहेतु देग्लायनि बोथोरा जोबोद मोजां आरो ना मोजां मोजां जोबोद मोजां जोङो दा देग्लायनि जिहेतु बर'नि नेम बायदि हाल जांख्रायावथ' गोबां हाब्रु फुनलायनाय बायदि बायदि थायो बायदि दा दा फुनलायगोन फुनलायगोन ना फुनलाया फुनलायो फुनलायोना निस्सय जोंबो नैबे भिडिअनि गेजेरजों रियेलै हाल जांख्रा होनबा हाल जांख्रानि गुबै ओंथिया मा बाजै हाल जांख्रा माने गोदोनि जुगावथ' मालाय नै दासो गैला गोदोनि जुगाव सावरि बादालि जायै जायै हाजिरा होननायखौनो मिन्थियामोन औ दानि जुगाव मा जुग जालांखो फैसा थाखाखौल' सिनायग्रा जाबाय माइ गायनो फैबाबो हाजिरा हाजिरा गायनो थांबाबो हाजिरा हाजिरा ओमफ्राय आं मा सानखो ओहो बयबो हाजिराल' गायनानै मा जानो आं देग्लाय सावरिबो लास्ट खालामगोन गायजोबखागोनबो होननानै आङो लिंनाय जादों आरो रावबो सावरि जालायनाय जाया रावबो नुलायलाया मोखां गन्थं आं दिनै लिंगोन गामियाव जेसेबां फैयो लिंजोबगोन होननानै लिंदों आरो ओमफ्राय माखासे हाजिरायाव थांबाय जा फैयो जा थायो फैथों होननानै आं लिंबोदों आरो जोबोद बेसेसो मानसि फैदों बेयाव 30 जनसो जागोन 30 जनसो 30 जनसो ओं 30 जनसो दिनैनो गायजेननाय आरो दिनैनो फोजोबजेननाय फोजोबजेननाय नोङो बिराद रोंगौ माथो खामानिखौ मावहोनो मानसिखौ औ फुरथि खालामनो आरोना गोदोनि जुगा बोसोराव खनसे माने ज' गामिनि सोर सोर फैयो औ सावरि जालायनानै औ दुखु सुखु फोरमायलायनाय औ रंजालायनाय आरो औ औ जोबोद गोजोननाय थादों बेनो दिनै जिहेतु जोंनि धेमाजि जिल्लानि सिङावनो थानाय सनापुर गामि समखं पन्सायत बे गामिनि बे फोथाराव दिनै गिबिसिन आंबो नैबे आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों बे देग्लायनि बोथोरनि सायाव आरो बर'फोरनि हाल जांख्रानि सायाव गिबि भिडिअ बानायनाय जादों आरो गोजोननाय मोन्दों जिहेथु नोंथांमोनहा बयबो मिथिखागौ जे बर'आ मोनफा मोनफा गावबा गाव नेमखान्थि हारिमु दंखायो बे हारिमु बायदि जोङो गोदोनिफ्रायनो रायजो जाबोखानाय आरो दिनैबो जिहेतु बे हारिमुफ्रा बारा गोमालाङाखै बहाबा बहाबा दं नाथाय बांसिनानो गोमालांबाय आरो गोदो ज' ज' गायनाय फुनायाव अनलायना हाजिरा सावरि जालायनायमोन दिनै नैबे हाल जांख्रानि गेजेरजों बेखौनो बाजैया फोरमायबाय बुंथिना होबाय आरो नैबे हाल जांख्राया बेनो जे सानसेयावनो सावरिजों बा रंजानायनि गेजेरजों बेसेबां बुरजा माइ गायनो हायो बिनि फोरमानबो होबाय 4 बिगा खावसे हाखौ दिनै सानसेयावनो गायजोबनानै खोथियाबो फुबावगोनसो बे जोसा खोथिया गायनाय फुनाय निस्सय जोबोद गोजोननाय मोन्दों ना होमबा बाजै दे जोंबो दा हाल जांख्रानि मानसिफोरजोंबो एसे रायज्लायनो नाजागोन